हे सोर बेसोरखौ जेरैबाबो थैनायनि फासि होथारनांगोन बेखौ आङो कर्टखौ खावलायबाय आरो इसोरखौबो खावलायबाय जाय मानसिया सुबुंनि जिउजों गेलेयो सुबुंनि गोथारथिजों गेलेयो बेबायदि मानसिखौ जेब्लायबो फासिनि अनगा जेबो गैया आरो नङाबा बेखौ गावथारनांगोन सोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बिराद खुसि मोनदों एकदमबारे आं बिराद खुसि नाथाय बे खुसिया जोबजासे खुसि नङा बे खुसिया एबासो खुसि थांगोन जेब्लानाखि बिथांमोनखौ माने गावथारगोन बा बिसोरखौ फासि होगोन अब्लासो आं खुसि बिराद गोजोनगोन स' मानि थाखाय आं खुसि जादों नोंथांमोना थाबनायाव नुगोनदों बिनि उनाव आं भिडिअ क्लिप ससे होगोनसै नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनाव आं रायलायनोसै भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायखाबाय बेनो जाहैबाय मा दुधनैनि जानाय घटना दुधनैयावहाय सानै जे बर' हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो लोगोसे जिनाहारि खालामनाय जाथायखौ मोनथिनाय लोगो लोगो बिथांनि न'खराव खौरां लानानै थांनाय हिर'नय खाख्लारिखौ दे खासि बिसि बुथारदोंमोन दा बै बोलि जानांनाय न'खरा बेनिफ्राय आरो माहारियारि आफाद गासै जुथायै लोगो नांनानै आरो बायदि बायदि दल संगठनफोरा जुथायै लोगो नांनानै थानायाव एफआइआर होदोंमोन एफआइआर होनायनि उनावहाय दायनिगिरिखौबो हमनो मोनबाय दा हमनो मोनखांनायनि उनाव दिनैहाय आजां गाजां बिनि सायाव गभर्नमेन्टआ जेबो बाथ्रा बुङाखैमोन बेखौ लानानैनो दिनै द्राय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारि आफादा धरना कार्यक्रम लाबाय थानांगौ बायद' जानानै फैदों आरो धरना कार्यक्रम लानानै दिनैनि बुङावा दहाय फुङावहाय आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा नामा बिथाङा बावहाय फैदों आरो जाय भुगिनांनाय न'खर बै न'खरनि न'सिम भिजिट खालामफैदों बिथाङा जानो हागौ आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौ फाथायहरदों बेनि उनाव लोगो लोगो दिनैनिफ्राय बै जायफोरनाखि दुथां मानसिफोर बै दुथां मानसिफोरनि न'खौ JCBजों दिनै एरखुजोब्बाय बेखौ सिलिंखार खालामबाय आरो बेखौ जों इंगित लानांगौखि सोरबा बेफोरबायदिखौ मावनायाव आरो गामिनिफ्राय सोरबा प्रटेस्ट दङ नामा जों बेनि सायावबो माने क्लियार माने मिथिनांगोन मानोना जोङो नुदोंखि जोंनो बेफोरबायदि खामानि मावग्रा दुथां खामानि मावग्राया जोंनि गेजेराव माने साननैनि उनाव सानथामनि उनाव बिदि ओंखारबाय थादों नै मैया जेन'बा जाना थांबाय दिखियाजुलियावहाय सासे हिन्दुनि मुं लाफानानै सासे मुस्लिम सुबुङा बर' सिख्लाजों मोनसे फारावनो बेफोरबायदि खालामबाय जिनाहारि खालामबाय स' बेफोर बेसेबां लाजिथाव बाथ्रा दा बिनिखायनो आंनि थाखाय जोबोर गोजोनबाय आं मस्ट वेलकाम आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय द्राय बर' फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बेनो जाहैबाय मा आं होनना बुंखानाय दहायनो आं जोबजासे माने गोजोननाय मोनाखै जेब्लानाखि बिसोरखौ फासि होनाय नङा आसाम गभर्नमेन्टआ जुदि बेबायदि गिदिर मोनसे इसु बियो फिसा इसु नङा बे जिनाहारि खालामनाय जाथाया फिसा इसु नङा माब्लाबा हानजायै जिनाहारि खालामनाय माब्लाबा हारसिङै जिनाहारि खालामनाय गोसो थोफानानै जिनाहारि खालामनाय बायदि बायदि मानसि जोंनि हिन्दु मानसिफोरखौ बेफोरबायदि खालामनाय आरो ट्राइबेल मानसिफोरखौहाय दिनै बेफोरबायदि गेलेग्रा मुवा बेसाद बायदि खालामनाय स' बेफोरबायदिनिफ्राय रैखाथि होनांगौबा जायफोर मानसिफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावो बिसोरनि सायाव माने ओरैबायदि मोनसे सास्ति होनांगौ आरो बिसोरखौ गावथारनांगौ नङा डाइरेक्ट बिसोरखौ थाब बिजिरनानै बिसोरखौ फासि होनांगौ बिसोरखौ माने 20 बोसोर थैजासे जेल बिदि जानो नाङा 20 बोसोर थैजासे जेल माने जायोब्ला मानसिफ्रा मा जागोन जेलाव थांनानै जाहैनो खुसि मोनगोन मावा दाङा मोनजाहैनो मोनगोन नालाय बिनि थाखाय बिथांमोना खुसि मोनबावगोन
गतिके बिसोरखौ बेबायदि खालामनाङा डाइरेक्ट बिजिरनानै बिसोरखौ जोंनि आसामावहाय आसाम गभर्नमेन्टआ बे फासि अर्डारखौ लानानै फैनांसिगौ जायफोरनाखि जिनाहारि खालामनानै मानसिखौ माबा मोनसे खालामबाय बेफोरबायदिजों जे बुगिनाय मानसिखौनो मोजाङै बिजिरनानै फासि होनाय बेफोरबायदि खालामनांगौ आरो नङाबा बिसोरखौ गावथारनाय बेबायदि खालामनांगौ अब्लासो बै आयदानि सायाव जायफोर खामानि मावनो ओंखारगोन बिसोरो अब्लासो एसेबाबो बिसोरो गिनाय फैगोन नङाबा जेल जानायालाय मा बाथ्रा जेल जानाय मानसिखौथ' माने गाबोन थांगोन समफोर फैफिनगोन बेफोरबायदि आरो आंथ' बिसासाव दङ एसे आं एसे फोथायबावो बिसोरो गावजों गावनो थुनज्लायो बायदि मोनो आं बिसोरनि जाथिखौहाय बिसोरनि हारिया माब्रैबा जोंखौ जोंनि आसामनि थागिबिफोरखौ बिसोरो बायदि बायदि खायदा कौशल खालामनायनि गेजेरजोंहाय बेफोरबायदि थुनज्लायो आरो नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ जानांगौ बिथांमोना दिनै आउट अफ आसाम एबा बांलादेशनिफ्राय गोबां बांलादेशि मानसिफोरखौ लानानै फैनानै बिसोर दोनखुमा फैयो गावसिनि न'आव दोनखुमा फैयो आरो बेखौनो गावसिनि सोरबा बिदानि फिसानो बिमानि फिसानो उमुग उमुग होननानै बिसोरो दोनो आरो बिसोरो जानो हागौ गाज्रि खामानिखौ जोंनि आसामाव मावफैयो जोंनि आसामनि थागिबिफोरखौ बिसोरो मावफैयो स' बिनिखायनो बे आयदानि सायाव मोजां स्टेप लानायखौ आं मोजां मोनदों आरो आजां दिनै खस्थ' गारमा हब्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बै न'खरनि बेक्तिखौ आरो भुगिनांनाय न'खरनो न्याय मोननांगौनि खारनाव दिनै गोबां दहर नाखाजु खुसि खालामबाय बुहुत माने जाथाय बुहुत एक्सपेन्डिचार जानानै थांबाय बे आयदानि सायाव दिनै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि जयन्त मल्ल बरुवा नाम बिथां मन्थ्रिया फैनानै दिनै बिथाङा नायबिजिरफैबाय न'खरनि सोद्रोमाफोरजों रायलायबाय आरो बाहाय गासै मिडिया पार्टि लानानै गोख्रों स्ट्रं सिकिउरिटि लानानै माने बैफोरनोखि बिसिनि न'खरखौ दिनै इभेकसन खालामजोब्बाय आं जोबोद वेलकाम आं जोबोद हेपि नांदों बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय आं दिनै एसे गोजोननाय मोनबाय आरो लोगोसेयैनो बिथांमोनखौ जेब्लानाखि फासि होनाय माने एबा गावथारनाय माबा मोनसे निउस मोनगोन एबा खौरांखौ मोनगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनानै होफैगोन बेखौ मिथिबाय अब्लासो आं ओरैबायदि गोजोनगोन आं ओरैबायदि रंजागोन आं ओरैबायदि खुसि मोनगोन अब्लासो नङाब्ला आंना बेफोरबायदि नै बर' सिख्लाया बिदि खालामजाबाय नै बर' सिख्लाया माबायदि खालामजाबाय नै बर' सिख्लाया जिनाहारि खालामजाबाय बैबायदि बोरैबा माने निउस मोनबाथाय आंना थिखियानो दावखोजोबो रागाया ओरैबायदि मोनो आङो मोनबा हास्रोदजोबनो गोसो जायो आंना बिसोरखौ हाख्लाब हुख्लाब खालामनानैबो बिसोरखौ फोथैनो लुगैयो आं ओरैबायदि बोरैबा थिखियानो दावखोखायो बेबायदि निउस मोनबाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि बेफोरबायदि खामानि मावनाय नुनाय लोगो लोगोनो थैयानो आंना गोदौग्लाबजोबखायो आंना बेफोरबायदि बाथ्रा खोनाबाथाय स' बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोननिसिम आं गोजोननायखौ जासिहरदों आरो जायफोरनाखि बिथांमोना बे केसजों नांथाबनानै दिनैसिम नारा जुजिगासिनो दं बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय इसोरा बिथांमोनखौ जेब्लायबो न'खराव गोजोनै लाखिथों आरो जाय भुगिनांनाय न'खरा मोजाङै मोजां न'खर दैदेननो हाथों आरो बै फंबायाबो सोरगोआव आलो थाहैनो हाथों आरो जायखिजाया राहायै बिथांमोनखौ जेरैब्लाबो फासिनि फान्दा मोननो हाथारदों आरो नङाबा बिसोरखौ गावथारथों बे आंनिफ्राय आरो इसोरनाव आं प्रार्थना खालामनानै एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ